खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव स्टुडिअ'आव आं जेंग्रें नार्जारि मुलुगनि मुंदांखा जारिमिनारि मानास हाग्रामानि मिथिंगायारि नुथाय मोजां मोनग्रा बयनिसिमबो गोजोनथाव खौरां गोबाव समनि उनाव दिनै बेखेवजेनगोन मुंदांखा मानास हादरारि माहारियारि मानास हाग्रामाखौ दावबायारिफोरखौ बरायनो थाखाय साखाफारा माहारियारि मानास हाग्रामानि हाग्रा बिफाननि मावथिफोरा COVID-19 बेरामनि थाखाय गोबाव समसिम बन्द जानानै दंमोन माहारियारि मानास हाग्रामाया दावबायारिफोरनि थाखाय माहारियारि मानास हाग्रामायाव गोबाव सम बन्द थानायनि उनाव बेखेवसिगोन खौरां मोननानै गोसोआव गोजोननाय मोननायखौ फोरमायदों दावबायारि आरो गासै हाग्रा बिफाननि मावथिफोरा हाग्रा बिफाननि मावथिफोरा गोबाव सम सिरि जाहाबना थानाय गोसोआबो रंजाखांनाय नुनो मोन्दों बे समाव बरपेटा रोडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां दिनै जोंहा मानासा बेखेवसिगोन टुरिस्टनि थाखाय साननि 11:30 बेखेवनाय जागोन बियो जोंहा आलासि महरै फैगोन जोंनि प्रमद बर' सारा बेनो फैनानै बेखेवगोन होननानै जोंनि डाइरेक्टरनिफ्राय मिथिनो हादों जों बेनो दिनैनिफ्राय बेखेवनाय माने टुरिस्टनि थाखाय जेरै साफारिफोर जासिगोन दिनैनिफ्राय आरो बेयावथ' बाहेरायाव लजफोराथ' बाहेरायावनो दंखायो भितरावबो दं भितराव जों एक्सुवेलि डिपार्टमेन्टनि मानसिल' लाखियो दा बाहेरायाव थानाय लजफोराव मानसिफोर दा खोनानो मोनो बुकिं खालामगासिनो दं मानसिफोर फैसिगोन आरो बेनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय दिनै बे मानास अपेनिंआव जोङो दखान होनो होननानै फैदों आरो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों माने COVID-19नि थाखाय बिदिनो बन्द जानानै थादोंमोन नालाय ओमफ्राय दा जोङो बिराद मोजां मोनदों आरो जोङो गाम्बारि सिख्ला सेल्फ हेल्प ग्रुप खासिबारिनिफ्राय फैदों ओमफ्राय जोङो दा इयाव जिबो लाबोदों ओमफ्राय लोगोसे जोङो फिथाबो लाबोदों माबा फिथा साहा बेफोरखौ लाबोनाय जादों आरो दिनैनिफ्राय माने अपेनिं जाबाय नालाय गोजान गोजान जायगानिफ्राय नायनो फैसिगोन बेखिनियानो आरो আমি মাৰেঙাবাৰীৰ পৰা আচাৰ বিক্ৰী কৰিবলৈ আহিছোঁ এই 2 বছৰ আকৌ কৰোণাৰ কাৰণে আমি চেল কৰিব আহিব পৰা নাছিলোঁ আজি মানাছ অপেনিঙৰ কাৰণে আমাৰ বিৰাট মনগিলা ভাল লাগিছে আৰু আজিৰ পৰা আৰু মানাছখন খোলা দিব মানুহ আহি থাকিব ইয়াত আমাৰো ভাল লাগিব এই 2 বছৰ মানুহ মানে ক'ভিডৰ কাৰণে ইয়াত মানে মানুহ সোমাব দিয়া নাই আজি মুকলি কৰা দিয়াৰ কাৰণে আজি মানুহবিলাক হেৰিত যাব ভিতৰা যাব মানাছ চাবলৈ মথনগুৰি যাব তাৰপিছত আমি আজি ইয়াতে আচাৰ বিক্ৰী কৰিবলৈ আহিছোঁ বৰ্তমান মানুহ অহা নাই মানুহবিলাক আহিলে আৰু আচাৰ লৈ যাব বিক্ৰী কৰিবলৈ ঘৰত লৈ যাব তাৰপিছত আৰু আমি আশা কৰিছোঁ আচাৰ বিক্ৰী কৰিবলৈ আহিছোঁ 2 পইচা পাম বুলি এইখিনিয়ে মোৰ